खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजोनाङै आसाम दिबस फालिदों। दरंआव माजि मोसौजों लोगोसे साबा सुरां फालांगिरि हमजादों। धेमाजि जिल्ला बिजेपिनि आफादगिरिया मासि एंगारबाय। आरोबाव सासे जल जीवन मिशननि लेबारा जिउ गोमादों। जगिगपायाव CRPFआ 35 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासे हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै आसाम दिबस एबा सुकाफा दिबस। रायजोनाङै दिनै आसाम दिबस एबा सुकाफा दिबस फालिदों। आसाम सामरायजोनि गायसनगिरि स्वर्गदेव सावलुं सुकाफानि दैदेननायाव 1928 मायथाइनि 2 डिसेम्बर खालि आहमफोरा पाटकाई हाजो लारिखौ बारनानै आसामाव आगान होफैदोंमोन। बे जारिमिनारि सानखौनो आरो स्वर्गदेव सावलुं सुकाफाखौ गोसोखांनानै बोसोरफ्रोमबो आसाम दिबस महरै फालिबोनाय जादों। मख'नो गोनांदि सैख'वा ओनसोलनि समाज सिबियारि भीमकान्त बरग'हाया 1972 मायथाइनि 2 डिसेम्बर खालि सदियानि पाटी दै राजकोट गुदि फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय फालिदोंमोन। बेनि उनाव 1981 मायथाइयाव सराइदेवआव सुकाफा दिबस खुंनायनि उनाव माखासे समाजारि आफादफोरा बे सानखौ सुकाफा दिबस महरै फालिनो गनायथि दैखांदोंमोन आरो 1982 मायथाइनिफ्रायनो 2 डिसेम्बर अक्ट'खौ आसाम नाङैनो आसाम दिबस महरै फालिबोदों। मख'नो गोनांदि दिनै रायजोनाङै स्वर्गदेव सावलुं सुकाफाखौ गोसोखांनानै सुकाफा दिबस एबा आसाम दिबस महरै फालिदों। बेखौबो मख'नो नांगोनदि आसामाव हाबफैनाय सुकाफाया बुरलुंबुथुर दैमानि मोन्नैबो रुगुङाव थानाय फिसा फिसा हारिनि रायजोफोरखौ खौसे खालामनानै आसाम एबा असमिया हारि दादोंमोन। गासैबो हारि हारिसाखौ खौसे खालामनानै लाखिनो थाखाय सुकाफाया गासैबो हारिफोरखौ लानानै मोनसे गोदान राव सोरजिनायावबो बिहोमा होदोंमोन। सुकाफानि आदर्शखौ लानानैनो आहमफोरा आसामाव खमैबो 600 बोसोर रायजो खुंदोंमोन। मंगलदैयाव सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै दरं पुलिसनि अपारेशन। बे अपारेशनाव दरं पुलिसा बेसेन गोसा गारिजों लोगोसे साबा सुरां मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जब्द खालामनो हानाय AS01BQ8838 नम्बरनि बेसेन गोसा गारिनिफ्राय माजि सुरां मोसौफोरखौबो पुलिसा बोखांनो हादों। बबेखानि माजि मोसौजों लोगोसे हमजानाय साबा सुरां फालांगिरिफोरखौ फारियै इब्राहिम आली, जामाल बादशाह, हाफिजुल इस्लाम आरो मोस्ताफा आहमेद होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दरंआव मोसौ सिखावनि मोनथाम गेदेर गेंआ गोख्रों जानायनि बागै पुलिसा खौरां मोन्दों। बेखौ लानानैनो पुलिसा गोख्रों सिग्रोमगासिनो। रिपर्ट बायदिब्ला दरं पुलिसा दलगावनि मकिबुर हुसेन मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय मोसौ खावनाय जाथायनि CCTV फुटेजनि फोरमानखौ बिथा खालामनानैनो बै साबा सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। धेमाजियाव बिजेपिनि गेदेर गुगानाय। धेमाजि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि प्रेमा दत्तआ बिबान एंगारबाय। प्रेमा दत्तआ दिनै आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरिनो मासि एंगारनाय लाइजाम दैथायहरनानै धेमाजि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि मासिखौ एंगारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला नखरारि माखासे एंगार हायि जाहोनफोरनि थाखाय बिजेपिनि आफादगिरि मासिखौ एंगारनो गोनां जादों होननानै रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दैथायहरनाय गावनि लाइजामाव रोखायै मख'हरदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सिगां आरो लकसभा बिसायख'थिनि थाखाय गासैबो दोलोफोरानो गोख्रों जानजि खाफ्रानाय समावनो धेमाजि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि प्रेमा दत्तआ मासि एंगारनाय जाथाया दोलोनि सोद्रोमाफोरखौ सोमोनांहोदों। बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला बिजेपिनि आफादगिरिया हरखाब मासि एंगारनाया बिजेपिनि गेदेर खहा होननानै गोबांसायानो बुंसोदों। आसामनि जल जीवन मिशन प्रजेक्टनिफ्राय फिन गाज्रि खौरां। जल जीवन मिशन प्रजेक्टआव आरोबाव सासे लेबारा जिउ गोमानायनि बागै खौरां मोन्दों। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बिलासिपारायाव जल जीवन मिशन प्रजेक्टनि खामानि सोलिगासिनो थानाय समावनो दिनै फुङाव सासे लेबारा मोब्लिब बोबथाबजानानै जिउ गोमादों। बिलासिपारायाव जल जीवन मिशन प्रजेक्टआव जिउ गोमानाय लेबारखौ लखनऊ उत्तर प्रदेशनि हेमराज होननानै सिनायथिनो हादों।
हाई भल्टेज मोब्लिब बोजानाय जाथायाव हेमरासा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि प्रजेक्टनि खामानि थिलियाव थिकादार आरो इन्जिनियारफोरा रैखाथिखौ नेग्लिजेन्स खालामनाय एबा नेवसिनायनि थाखायनो दिनैनि बे जाब्रबथाया जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां गलाघाट जिल्लायाव जल जीवन मिशन प्रजेक्टनि आन्डार कन्स्ट्राक्शन दै टेंकियाव गोग्लैनानै सानै लेबारा जिउ गोमानाय खौरांखौ मोननो हादोंमोन। गगामुगावबो जल जीवन मिशन प्रजेक्टनि खामानि सोलिफुनाय समावनो 11,000 भल्टनि मोब्लिब बोजानायाव सानै लेबारा जिउ गोमादों होननानै खौरां मोनदोंमोन। बबेखानि आसामाव जल जीवन मिशन प्रजेक्टनि खामानियाव बेबायदि जाब्रबथाय जानाया बेनो गिबि नङा। सम सम बायदि जाब्रबथाय जानानै लेबारनि जिउ गोमानाय जाथाया जाबोगासिनो दङ। बङाइगाव जिल्लानि जगिघ'पा थाना बेन्दोंआव 35 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ CRPFनि मोनसे हानजाया एरेस्ट खालामदों। शुक्रबारखालि मोनाबिलि समाव 156 बेटालियन CRPF D कम्पानिनि मोनसे हानजाया 35 बोसोर बैसोनि आबुल कालाम मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ 35 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। CRPFनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लवार आसाम CRPF जन DIGनि संगालिया सं दाननानै मोननाय स्रोद सुलुंजों खौरां मोननाय बायदियै बङाइगाव जिल्लानि जगिघ'पा थाना बेन्दोंआव 156 BN CRPFनि D कम्पानिया ड्राग्स पेडलारखौ हमनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।